खुलुमबाय गिबियावनो आंनि अननाय जासिहरबाय मा हिनजावसाया जोंनि बर' बिफाखौ माबायदि बिदि खुदबलायनाय बेबायदि पस्ट आपल'ड होदों बे मानसिया हारसासो बर' नङा बियो बबेनि बे मानसिया बे हिनजावसाखौ बुनांगोन बेखौ बे हिनजावसाखौ हमनांगोन बे हिनजावसाया सोर जाखो बे हिनजावसाया मोजां सिनायनो हायासै उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ मानो बिदि खालामदों दालाय मानो बेबायदि दुखुनांथाव खालामदों बे जाबाय जोंनि बर' हारिनि बिफा बे जाबाय जोंनि बर' हारिनि फादार मान सनमान होनो रोङा बे सिख्लाया सोर जाखो बे सिख्लाया बिमा बिफाया बेखौ बुनो नांगौ इमान बिमा बिफाया एकदम बुनो नांगौ बेखौ गन बायथायलाय होननानै बुंनांगौ गन बायहो बु बिमा बिफाया बे सिख्लाया जोंनि बर' हारिखौ बदनाम खालामदों बे सिख्लाया जोंनि बर' हारिखौ गोदाव सोराव खालामदों जाय बे सिख्लाया बर' नङा बे सिख्लाया हारसासो मा जागोन जों मोजां मिथिया हारसा जागोन ना बर' जागोन बेखायनो जों हमनो हाया जोंनि बर'फोरा बिदि खालामा जोंनि बर'फोरा बे उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ बिदि खालामा जोंनि बर' हारिफोरा बेबायदिखौ खुलुमो अनो आरो माने बिदि खुदुमलायनाय फेसबुकआव आपल'ड होनाय इउटुबाव आपल'ड होनाय मा गोरोन्थि जाखो बेलाय मा गोरोन्थि मा मोनजादों नोंलाय नों सिख्लाया नों मा मोनजादों आं ओरैबायदि दुखु मोनदों बे भिडिअखौ नुनायनि थाखाय आं दुखु मोनदों बेफोरबायदिखौ बन्द' खालाम जोंनि बर' हारिनि रायजोफोरा बे सिख्लाखौ हमनो नांगौ ओरैबायदि मान सनमान होनो रोङा बे सिख्लाया उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ बिदि खुदुमलायनाय फेसबुकआव आपल'ड होदों आरो बेबो बर' हारिखौ दुखु खालामदों बारासो गोदाव सोराव खालामदों बिदि बदनाम गैला बेनिखायसो अन्नानै नोंथांमोना शेयार खालामना हो बे भिडिअखौ शेयार खालाम जाय बैसोनियाव सहैनानै शेयार खालाम जाय नोंथांमोना शेयार खालामना हो आङो आरो भिडिअखौ बारा गोबाव खालामला फोजोबनोसै जाय नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना ला आरो आं बिदिनो गोदान लाबोबाय हागोन बर'जों साबो नालाय बेनिखायसो आङो बिदिनो गोदान लाबोबाय हागोन बायबा आरो लाइक खालामना आरो शेयार खालाम बे भिडिअखौ शेयार खालामना हो जाय बे भिडिअआ बैसोरनियाव सहैनायनि अन्नानै शेयार खालामना हो जाय नोंथांमोना दुखु मोनदों सोरबा दुखु मोनदों अन्नानै नोंथांमोना शेयार खालामना हो बे भिडिअआ बैसोरनियाव सहैनानै अन्नानै शेयार खालाम बायबा